खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय निउसिट बड' क'क्राझार जिल्लानि बर' थुनलाइ आफाद आरो दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनि जथायै बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालानि बाथाबारियाव बर'नि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान आरो खन्थाइ सान फालिनाय जादों। जोंनि समाजनि गेजेराव लाखिनै उन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा होनाय मोनसे दिन हिसाबै बे मानसिफोरजों गनायजानाय जानानै थागोन। बेनिखायनो जों बेखौ बयबो बरायो। बे हाबाफारियावनो राव थुनलाइ बाहागो लाफैनो हाबावनाय एकदम बे नंथारगौ बाथ्रा। लिरगिरियाथ' मेरला लिरगिरि दङ, नाथाय बयनिबो लिरनाया माने अरायथा जानानै थाया। बयनिबो लिरनाया मानसिफोरनि गोसोआव गोहोम खोख्लैनो हाया। नाथाय जोंनि बे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिदाया ओरैबायदि माखासे सोरजिलांदों। बिथाङा जानला मोनला खालामाखै। जेसेबां सोरजिदों बे सोरजिनाय मानिया अरायथा जानानै थागोन आरो उन जोलै मानसिफोरखौ बे गोहोम खोख्लैनानै बिथांखौ थुलुंगानाय बे जानानै थागोन। बिथांनि सोरजिया अराय सोरजि जानानै थागोन। जोंनि बर' थुनलाइ आफादा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ सासे माने बर' थुनलाइ आफादनि सासे आफादारि हिसाबै सासे मावथिमोन आरो लिरगिरि हिसाबै बिथाङा सासे राफोद खन्थाइगिरि। आरो बे खन्थाइनि थाखायनो बिथाङा बुंनो थाङोब्ला बर'नि गेजेराव माने टेगर मोनसे बान्था, टेगर होननाय मोनसे साहित्य एकाडेमि बान्थाजों समान बेबो मोनसे टेगर बान्था मोननो हादों। आरो बिनि उनाव बिथाङा गावनि राफोद लिरनाय खन्थाइनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थाबो मोननो हादों। आरो बेबायदिनो बिथाङा बर' थुनलाइ आफादाव जइन्ट सेक्रेटारि जाबोनानै बा आफादगिरि जाबोनानै अनेक खामानि मावदों। बिथां आफादगिरि समावनो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जेनोखि दाबि दावा बे फ्राय जाफुंदों। जे बर' रावा जे भारतीय संबिजिरनि बे 80 सिडुलाव थिसनजानाय बेखौबो बे बिथांनि आमोलाव जादों। आरो साहित्य एकाडेमि मोननो हानाय बेबो बेहाय जादों। ओंखायनो जों गासै बिथिंनिफ्राय सालिजारि खालामनानै बर' थुनलाइ आफादा बिथांनि थैनाय सानखौ बे बिथांनि थैनाय सान 5 डिसेम्बर बोसोरै बोसोरै जों बेखौ खन्थाइ सान हिसाबै जोङो फालिनो लादों। आरो बेखौ फालियोब्लानो जों बिथांनि मुंखौ पृथिबियाव जुगामि लाखिनो हागोन होननानै बेखौ मिजिंथिनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौ थांनाय बोसोरनिफ्राय जों लानाय जादों। बिथाङा 2019आव जिहेतु थैदों, ओमफ्राय 2020 थांनाय बोसोरनि 5 डिसेम्बराव बेवहायनो जोङो सेन्ट्रेलि खालामनाय जादों। खिन्थु देग्लायनिफ्राय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंहा 14था प्राइमारि दङ। बे दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव गोग्लैयो हिसाबै बिथांमोननि आरो जोंनि ज' बानजायनायाव बे जादों। ओमफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआबो दिनैनि बे दिनाव सोरबा डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्ट वाइसै आरो खायफा प्राइमारिफ्रानो निजा बबे खालामदों। जिहेतु खन्थाइ सान फालिदों, खन्थाइ सान फालिनायजों खन्थाइ आवरायनाय बा थुनलाइयारि आयदा हाबाफारि लादों। बेहाय लादों। माने जों दा नैबे हाबाफारि जोबनायनि उनावनो जोंहा दा 9:30निफ्राय बेहाय जोङो बे मांखरसालियावनो जोङो खन्थाइ आवरायगोन। बे खन्थाइ आवरायनायखौ बेखेवनो जोङो क'क्राझार कलेजनि मानगोनां बारग' गोरायुं डक्टर सुरत सार बेखौ बिखेवगिरि हिसाबै जों लाबोदों। आरो बिथाङा बे ब्रजेन सारनिनो सासे समहामयिक सासे मावथि लोगो। ओमफ्राय जों दा बेहायनो जोङो खन्थाइ आवरायगोन। आरो बे खन्थाइया खालि बे ब्रजेन सारनि दक्षता, साहित्यनि सायाव दक्षता बा बिथांनि प्रतिभा माने रोंगौथाय आरो मा होनो बेखौ बर' रावाव राव थेथाव होनना बुङो बे प्रतिभाखौ। बिनि सायाव गुन गरिमाखौ लानानै बेहाय खन्थाइ लिरनायखौल' जोङो आवरायगोन। बेहाय गुबुन आयदानि लानाय खन्थाइखौ जों आवरायनाय जानाय नङा। बे आरोखि।